हेलो एवरीवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायना बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि नाव मोजां दङ, जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आंनि भिडिअआ दिनैबो दुर्गा मेला थाबायनाय आरोना बेरायनाय। आङो मैया भिडिअ मोनसे होखांबाय दुर्गा फुजानि, ओमफ्राय जोङो गासिबो मन्दिरखौ आङो मैयानि भिडिअ दिन्थिजोबनो हायाखै आरोना लोगोफोर। ओंखायनो नै दिनै नेक्स्ट पार्ट 2 होबावबाय आङो। माने दिनैबो बे सानसेनिनो आरोना मैया हगारनायनि ससे आरोना जोङो नेक्स्ट मन्दिराव थांगासिनो। ओरैबायदि भिर ना लामाया, ओरैबायदि भिर, गारिबो मानसिबो थाबायनाय, साइकेल स्कुटि बाइक एकदमबारे भिर आरोना लोगोफोर थांगासिनो जोङो। ओमफ्राय नेक्स्ट नै मन्दिर मोनसे मोनबावबाय, ओरैबायदि भिर मन्दिर खाथि खाथियावथ' बांसिन भिर जायो। नै बे मन्दिरा एकदम ब्लु आरोना नै लोगोफोर नालाय एकदम ब्लुजोंनो मानसिखौनो ब्लु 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 नुफाजोबो। माने सिङाव जों हाबलायलायासै आरोना, जि जोङो फार्स्ट हाबजेननाय मन्दिरावल' खुलुमदों, बाखि ओरैनो मोखां मोखाङावल' नायनानै माबादों आरोना। जोङो गासिबो मन्दिराव हाबजोबलायासै, खुलुमलायासै जोङो, जिहेथु सासेयानो नालाय बिमायाथ', ओंखायनो जोङो मोनसेयावनो खुलुमनानै लाग्रोनानै बेरायबायल' थादों आरो लोगोफोर। नायदो नै बियो माबायदि साजायदों, ओरैबायदि ब्लु ब्लु आरोना, जि मोजाङै इयाव नै हांसो राजा बायदि, ओरै हांसो राजा होनांगोन ना दावराय होनांगौ, गुफुर कालारनि एकदम ब्लु साजायजोबनाय आरोना। नायदो जोबोद मोजां मोनदों आरोना लोगोफोर दुर्गा फुजायाव बेरायनो मोननानै। गासैबो फरियालैनो ओंखारनानै थाबायजोब्बाय, नायजोब्बाय आरोना। गोसोखौ पुरा सान्थि मोजां मोनखायो। बोसोराव खनसे बेबायदि जेनेबा मेला समाव हेपि खुसि मोनखायो नालाय। नै बेखौ नायखांनानै जों आवगायबावबाय आरोना, बेलेग नेक्स्ट मन्दिराव थांबावनोसै। बियो बिराद एसे गोथौआव आरोना, जोंनि बिजिनि टाउननिफ्राय ओरैजाय सोनाबहा अभारब्रिजनि खाथिनि सोनाबसिं लामा दंना, बिसिम कावाटिका होननायसिं आरोना। कावाटिका बे दालां बारखांनानै फार्स्ट गामि मोननायाव खाथियावनो आरोना। लोगोफोर नै सोरनिथिं माबायदि फिल जादों, जोंनिथिं नायलाय माबायदि जादों दुर्गा फुजा नायग्राफ्रा। आथिङानो गानो जायगा गैला, ब्लक जाजोब्बाय लामायानो, दावखोनो माला सफैगोन मिथिला मन्दिराव। आयै गारि सोआबानो जायोमोनलै, मालाय ब्लक ब्लक थाबायनानै माबाजोबसिगोन। गैला ओंखारनोबो हाला दा लोगोफोर। ओरैबायदि खस्थ'जों सफैबायना, नै खाथियाव मोनहांबाय, नै जा भिरखा मोनफैथारबाय लोगोफोर। नै खाथियावनो एकदमबारे मुन बायदि नुयो आरोना। मा नामथाय मिथिया लोगोफोर, सोरबाफोर मिथियोबा खिन्थाहर, बेखौ मा बुङो। नै मोनथारबाय जों खाथियाव। ओमफ्राय जागाखौबो कावाटिका होनो ना थुथुरि होनोथाय, जायखिजाया बिथिं दालां बारनानै बांद्राय फैफेरनाय जाया नालाय लोगोफोर। नै एबारसो फार्स्ट टाइम बे जायगायाव नायफैदों आरोना जोङो। सिगां बोसोरफोराव बिथिं फैफेरामोन, एबारसो नै बेखौ नायनो फैदों आरो। बे बिराद मोजां साजायदों नालाय। नै लोगोफोर मोनफैथारबाय, नै नायदो लोगोफोर, नै जोबोद मोजां नुखादों। नै बेनि लाइट मोदाननाया एकदम जोंनि न'सिम थाङो आरोना लोगोफोर। न'नि सिलानिफ्रायनो जों बे लाइट मोदाननायखौ नुयो आरोना। गोजौआव नायदावबानो बे लाइटनि मोदाननायफोरखौ नुयो आरो। नायदो लोगोफोर माबायदि साजायदों, जोबोद समायना नुदों। मानसिफ्राबो ओरैबायदि भिर ना आवगायनोनो हाया, सिगांथिं ओरैबायदि भिर। थेवबाबो जोङो आवगायनो नाजागोन लोगोफोर। नै खाथियाव दावखोलांबाय आरोना। नै
सिङाव हाबहैथारासै जोङो खुलुमनो ओरैनो नायनानैल' फैबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि जादों मानसिफोराबो थाब एकदम जागा गैयि बायदि आरोना लोगोफोर नै आङो एसे बिमा दुर्गाखौ खेबहरदों आरोना नै लाहरनायदोंमोन नै मोदानायजोंनो मोजां नुहुरा सिङावबो थांनो हायासै जोङो थाङासै माने बाहेरनिफ्रायनो माबा हरबाय नाहरबाय भइससो होनांबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि दामनायमोन ना दावराव ओमफ्राय ओंखायनो आङो भइस होबाय नङाबा कपिराइट फैगोन ना नै बेयाव बिबै फिसौ बिमादै फट' लानो होननानै ज' थाहोदोंमोन आरोना लोगोफोर आङो नै ओमफ्राय हाखु दाखु लानो मोनबाय माने एकदम मानसिफोरनि थाखायनो फट' लानोबो चान्स गैया आरोना लोगोफोर नै लोगोफोर बिराद मोजां मोदानदों नै लाइटआ जोंदों बिराद मोजां नुदों नै बेयाव नै दसे थानानै नायबाय आरोना लोगोफोर जोङो बेयाव ओंखारबोनो नागिरबायमोन जों बेयाव नै लोगोफोर फैफिनसै आरोना टाउन साइडथिं फैफिनसै एबार फैफिननायावबो ओरैबायदि भिरना हाबनाय ओंखारनाय भिरानो ओमफ्राय खम गैयामोन बे समाव 7थासो जाबायमोन खोमा 7था जों थांनाय समाव आरोना भिर जाफुथारनायमोन ओंखारबोफिननो हाबाय आरोना बेनिफ्राय ब्रिज बारबोफिनबाय जोङो टाउन खाथि मोनफैफिनबाय आरोना नैबे जोङो दहाय मोनलांखादोंमोन बे मन्दिरखौ ब्लु कालारनिखौ ओमफ्राय दा मोनफैफिनबाय आरोना बेखौ बारखांबाथाय आरो सिन्था गैला आरोना लोगोफोर ओरैबायदि खस्थ' थाबायबोबाय थांनायावबो फैनायावबो फाथै जाबनाय बायदि आरोना लोगोफोर लामाया लासै लासैसो लोगोफोर भिरनिफ्राय ओंखारबोनो हाबाय जों आरोना नै टाउन गेजेराव सफैबाय माने नायखांजोब्बाय जोङो मा नायनांगौ जोबोद भिर एकदम हाया आरोना लोगोफोर खुनुरुखुम मोसोम बायदि थाङै सहैनानै नायनानै फैखांबाय ओमफ्राय जोङो नैबे मोनसे दखानाव थांसै आरोना जानो केक जालांनोनो केक जालांसै गासिबो नै बेनो भिरथार खोमा केक दखानाव हाबनो नागिरबाय केक जालांनो सासे सामायनावसो हाबनोसै जों सामायनाव थांसै मा मोनजायो लोगोफोर टाउन गेजेराव मोनफैबाय जोङो बेयाव हाबनोसै बबेयाव हाबनो नैयावनो फै सामायनाव हाबनो नागिरदों लोगोफोर বাইরে হয় না এখনো এটা কি বিরিয়ানি আর দাদা বিয়ে খাবার
लोगोफोर नै जोङो जानो अर्डार होबाय आरोना ओमफ्राय जाखांनानै थांनोसै जाखांनानै डाइरेक्ट न'आव थांसै आरोना ओमफ्राय आङो भिडिअखौ एसे फोजोबनोसै लोगोफोर